गिबियावनो नैबे बिनानावखौ आंनि अफिसियेल लसेप चेनेलावहाय बरायनाय जाबाय। दा बिनानावखौ आं गावनि एड्रेसखौ एबा जायगानि मुंफोरखौहाय फंनैसो मिथिनानै लानो लुबैयो। गिबियावनो भिउवार्स बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि एड्रेसा जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरि एरिया अक्सिगुरि होनो आंनि गामिखौ। ओमफ्राय दा सिस्टारा फरायगासिनो दङ? फरायगासिनो दङ। बेसेबांसिम? डिग्री फार्स्ट सेमेस्टार फरायगासिनो दङ। दानि गेजेराव दा मा भिडिअ ओंखार दानिसो आपल'ड जादों। सावलुन नम्बर 114 आपल'ड जाबाय। मैयाबो नुदोंमोन माबाफोर प्रब्लेम जादों? औ बेयो एसे फिसा प्रब्लेमनि थाखाय बेखौ प्राइभेट खालामथ'फिननाय जादोंमोन। दा आपल'ड होफिनबाय आरो। दा बिनानावा दासिमाव मोनबेसे फिल्म एबा मोनबेसे एलबामावहाय मिउजिक भिडिअ आगान आंथ' फुल फिल्मावहाय आंनि मेन केरेक्टार आङो आगान होथ'वाखै। एलबामा 5टा जाबाय आरो 5टा। ओमफ्राय शर्ट मुभिया गासै दासिमाव 35नि गेजेराव थागोन आरो। दासिमाव शर्ट मुभिखौ मोनबेसे औ बे शर्ट मुभियानो 32निफ्राय 35सिम गेजेराव थागोन आरो दा बिनानावमोनाथ' गोबां खस्थ' मोनबाय जानो हागौ। लामाफ्राथ' जोंनि एरियायाव एसे गाज्रि लामाया। खस्थ'नि गेजेरजोंबाबो फैबाय आरो। दा जोंनि बे एरिया बिटिनि एबा आमथिका खैला मेलायाव माबायदि मोनफैदों बिनानावा? दा एसे मोजां मोनदों। नुफेराखैमोन, फैफेरनो मोनाखैमोन बे जायगायाव, खिन्थु फैनानै मोजां मोनदों आरो। बिनानावसिम गोजोननाय थाबाय।